আচ্ছা তিনি তুলসীকর যে রংনক স্কুল যে তিনি কাইসা টিচাर सरि जे गार्जेनक लामा अबरुद खालामनि आबनि साथे साथे जे स्कुलाव काइसा मिटिं माने ब बिषय तैयाबो सागारि किसा बेराके हामबाय चिनि मिडिया पार्सन्सनो जों दिनै आं बाव माहायनो अफिसाव फायमान जराव एकदम बरक बाय स्राब साकलायखा गाहाम नंखा आंखाय बुखादखौ नांजागिया बरक बनि चारिरनि भबिष्यत आमनो नायै एकने बाद दंगे बरक दिनै मांहरका कारण फाइनेंशियल स्कूल नि सेशन अलरेडी पाइसि दखा ते 3-4 मास दंसु किन्तु टीचार खरंनि बाय आसु 230 जन स्टूडेंट ना फोरोंनानि आव पसिबल याबो ठीक न दङो इंगे दिनै बरक फायका समा परे बरक बाय कक सालायमान यागलो जों जत बरक बाय कायसा मेमोरेंडम सिलिका सिमा यागलो ताबो जेहेतु म विद्याज्योति स्कूल नि जे प्रेसिडेंट गाय स्कूल नि जे चेयरमैन गाय एसडीएम लिबो दङो हायपानो बरक मेमोरेंडम खानानि बिसिं एसएमसी कमिटि थुटेके जमा रिजागनाय गाय within 1 month ni bisingo judi teacher ni kuno arrangement khaji angkai jung sakbai thang logiriwai guardians of baksa jung je school ni je chairman bini oja thanai tani bangi chini chare roni bobishot ni bangai sufficient teacher je karon jung saimane chin chare rok ujaka kobangma borok engineer doctor nini scientist umani tongo kintu borok na thikbai si pari me ke borok tamungnai jung sawa rek jarawa chini chare rok नेने द्राक्षावो ओते यंगो तानि बांगाय बरनो सटिक माने एडुकेशन दिमेन बांगाय तिनि बर लामा हामियाव थानानि बाध्यता बं भबिष्यत करे ना नखाव तनाय ना पाटल तनाय बन कोन भबिष्यत करे कचारो तंग बांगाय बर बखा बायै बाक्सा लेखाफोरा पुरा खायमिया सटिक भाबे एडुकेशन मायनि बांगाय अनेक समय लामा करे थाङो गे तिनि माहाय जरावो जे गार्जियन्स रक जे स्टेप नामनि बेलाके हामबाय बेलाके चावो म जेहेतु इंग्लिश मीडियम नि टीचर तो करे न तिर पास होनायनि माने बेलाय टीचर सटेज आर्टे कैसे कक टेनी माहाय निबिसिटी सानाम जोंगो जे टाउन एरिया जे अर्बान एरिया खाय सफिशिएंट टीचर दंगो आर जिनि जे जिनि रूरल एरिया माहाय कटा मंगै टीचर करिना ना गाय जुदि उमो सिमिया तिनो स्कूल सिमिया एंटायर जत जिनि जे एडीसी एरिया नि गोबांमा स्कूल नो विद्याज्योति ngै दंफानि जिनि सफिशिएंट टीचर करै नांखै जों बुसगां सालो तेसि पाल खायाकनो माय खायनो जिनांगो आंखै ता खायदिया खायनो जिनांगो कारण जिनि चारायनो ना जों लेखा फरा खायदिनाय ना सिलाय रमनिनाय हा नंबर छटिंग बटन परि मे के तो सिलाइन रमना बाद दंनाय नाय तो खौनाय बाद दंनाय लेखा ड्राग्स जानाय गे नंबर न जुदि बनि भविष्यत काम नाय हंकाय बरन जतन बाबे समान नाय हंकाय नर्थ साउथ ननि सबका विकास सबका अंग विश्वास जतन इक्वल बाबे नाय नि जतन अंग नाय नि गे तिनि इक्वल बाबे नाय दं हा टाउन एरिया नि टीचर जुदि सफिशिएंट दं हंकाय रेशियो वाइज चिनु जाखाय 2 जन मास्टर 230 जन गे 115 जन फोरोंमानाय बरक 4 साबजेक्ट फोरोंमानाय स्कुल की पढ़ना बाय फाय ना थंना बाय फाय गे तिनि म बेलायखै माने दुख जनक बेलायखै खामानि जरा हायपानो जों म 1 माननि बिसिं कोनो जुदि स्टेप ना हाजैखै जों निजिबस लगिरिवायाखनै जिनि डेपुटेसन जों थानाय अरनि जे स्कुल नि जे चेयरमैन हंकाय एसडीएम अच्छा नों तिनि अफिसाव फायतानि नों अबाहाय ने लामा का सुजा खानांगौ गारि हायनो ब्लेना बरक जे तिंगनि जे गार्जियन सकबाय ठीक আছে द ओंखाय ता बुकसा जतेके बरकनो कगरिखा जे तोर टीचर फायांखाय मान 1 मासनि बिसिं फायांखाय चिनरनो लगिरनाय न कगरिखा बरक पालबासा लगिरनाय आदिं कगरिखा तिनि चारे जक तिनि भबिष्यत जों उत दफानि बांगो चारे बांगो जों सामखाय दंखाय जों लगिरनाय नि ब मारिनायता अच्छा त हामबाय